Là số tư. Apa tadi? Hey everyone, welcome back to my YouTube channel. आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनैहाय जोङो बेसर खाहै नायदों आरो लोगोफोरजोंहाय। ओमफ्राय आं दा लोगोखौ नेगासिनो आरो दाबो फैयाखै। गासिबो फ्रि गोजा नालाय, ओंखायनो जोङो लोगोफोर गोजा ज' बेसर खानो नायदों आरो बेसर सोरा रज'नायखौ खानो नायदों। दाबो फैया, एकदम सान्दुंबो गोसाथार। गरम बोथोर फैलायबायना, ओंखाय फैदो होनहरबाय दाबो फैया नै लामायाव नेगासिनो आङो मना सिखा लानानै दाबो फैया नुहुरा नै दासिमबो बै थिं गोनांनिफ्राय ओंखारबोगोन बे लामाजों दाबो फैया भिडिअ बानायनोसै हा आयौ नै बाटारफ्लाइआ जि मोजां मोजां दं गोमो गुफुर आयौ जि बुरजा दंमोन बेहाय ओमफ्राय जों फैनानै साफा उरायजोब्बाय आरो जि बुरजा बानानै दं गालांबावबायसो जोंखौ सोर आंहा जौआ बोथोरानो बैसागु फैहां नालाय मा बिबारमोनथाय बियो गाम्बारि गोदोसो गेलेयोमोन जों बिजों अनला अबा जंगल बारियाव फैबाय जोङो आयु नै माबा सोरबा मानो सिखा लामाखै नोंसोरलाय आंखौल' खिदों नामा बिलाय ओरै खालाम मबाइलखौ नै बिदि खालाम ओरै बिदिबा जाया माबा जायो नै बिसा मैगं खानो फैनाया गयसो जागासिनो गय खावनानैसो आंबो खानांगौ बेयावनो दंथ'लै र' बैथिं थास' दंना गैया बिसोरलाय जाथ'बाय दे ओमफ्राय अबेजों बारलाङो फालाय बुखा लामाया नै बेसर खानो फैग्राफ्रा जि बुरजा दंफैखायो नै ओरै आबौ खोमा नोङो गयखौ खानाया थाव मोनामो एसे मानजि दाहाय हेलासो गोजां माबा फिसा गेलेनाया बेफोरखौ नुला आंना मेगना नों दिनैसो फार्स्ट टाइम खादों दा हा माबायदि मोनदों फिलखौ माबायदि फिल खालामदों गोसोखौनो बिराद उदां फोथाराव हादानाव खाफैनाय बायदि मोनदों आयौ माबायदि मोनदों खिथाफिनलाय लाजिबाय नाबोला मोननो जिखुनु बिराद मोजां मोनदों आंनावबो सोंदोलाय दा होनलायबावदोंसो प्रिथियालाय माबायदि मोनदों माबायदि मोनदों बोरै मोखांखौ नुवा माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों प्रिथिया खिनोसो फैदों बे क्या बोला तूने
दानबा खाफैनो हागोन नोंसोरबो बेसर बारियाव बेसरानो गैया बिसंगालि जोब बिसंगालि नै नंबाय सानदोंबा नै खागासेयावनो बेसिम मोनो नै आंखौ लंथं बायदिसो नुबाय दे लंथं नङालै नै फेन गानदों नै जि गोबाव जाबायमोन बिदि बेसर आरि खानानै मोनजायैया गामियाव एसे गैया नालाय बेखौबो खाबोबा फैनांगौसो जानोसो जागोनसो नुदोंलै जाबावगोनसो बारा मानसिफ्रा एसेयाव मोनबा बांसिन दालाय मोननो लुबैयोना बेबायदि टाइपनि ओंखायनो दानो दोंदों हासोलै खारनांगोन माने एसे मोनबा आरोबाव बांसिन मोनबावगोन खोमा साननानै मालायनि बारि बारि हाबैना बेयावनो होसो जायो एक्चुअली मालायनिबो नङा जोंनि आदैनिसो बान्दा नोंसोर नि आदैनिसो नोंसोर हरजागोन नोंसोर खिथाहरबानो दानो किलो बालुनो नैबाव दङ उलखाया एफा गोसो जादों आरोना बे बारि बागान बारलांनो नैबाव दङ केसन गैथ'लालै आंना एबार एसेबो गैथ'लाना भिडिअ खालामनांगौमोन आंहा बैसागुनि कभार भिडिअ बानायनो नागिरदों रिल्स बानाय जागौमोन ने बेसर खाथावथाव माबा जायगा नायथावथाव खाहै खानसै फै बैसागुनि जायगा नायबो खानसै साननानैसो फैखादों जों नङा दख'ना गानना फैबा रिल्स बानायनो हागौमोन मानो बिदि गानना फैनाय नोंलाय खिनो ओंखारनाय बिदिलाय सानाबो जा मोजां दंमोन बै बिफां नालाय जि मोजां आं लबार बागान 15 देस थानानै जायो मिन्थिखाया माबा 14 देस आबो नायनो फैनो नागिरदों नाखायनो दा मंगलबारावनो जागोन केमेरायानो अफ जाबाय जाया जाथारासै दंमारो गिदिर गिदिर बावहाय हारिफोरनि हाबायाव नै बिदि गान दामो दे आं खोनासंबायसो मेंबाय खारनानै ओइ सासेया बा मालाय चक चका एम्फौ मोनालायबाय नै मनियानो बुङासै थिखोनो हालानो अलखानासो मालाय खारैया बुरजाथार एसे देखायहरदो दे एसे रानसै दे अलखा एसे गासिबावबो बिजनेस मिन्थिबाय खालि बिजनेसखौल' नुखायो सयथिनायो एफा खस्थ' खानाय होनदों मधुरा नों माबा मालाय थाङिखौबो ब्रा